खामानि मोजाङै मावलांनो थाखाय जोंहा लाइमोन गांखं UPPL दङ। बे UPPL हान्जानि जितु दतमा ब्लकआ मोनसे मावख' बिथांमोना थि खालामनानै लादों, जेराव थानानै पार्टिनि मोजां खामानि मावनो हायो, लोगोसे लाइमोनफोरनि थाखाय बायदि रोखोमनि स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिं बायदि रोखोमनि हाबाफारि जाहाथे बिथांमोना मावनो हायो। मानोना दिनै जों पलिटिक्स खालामनायजों लोगोसे लाइमोनफोरनि गाहामनि थाखाय जोंनि इयुथ जि कमिटि दङ, बिथांमोना बायदि रोखोमनि हाबाफारि लादों। दिनै थिग बेबायदिनो दतमा ब्लक UPPL इयुथ कमिटियाबो दिनै गावनि मोनसे मावख'खौ बिथांमोना खुलिदों। दा बेयो जोंनि थाखाय मोजां मोनसे खौरां। बिथांमोना बेयाव थानानै दोलोनिबो खामानि मावगोन, लोगोसे लाइमोनफोरनि गाहामनि थाखाय बिथांमोना बायदिसिना हाबाफारि लागोन। मानोना बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा लाइमोनफोरनि थाखाय गोबां रोखोमनि स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिं बायदिसिना खालामगासिनो दङ। दा बेफोरखौ जाहाथे गाहाय लेभेलसिमाव, गामि ओनसोलसिमाव जाहाथे मोजाङै मावफुंनो हायो, बिनि थाखाय जोंनि इयुथ कमिटिया सरकारखौ सापर्ट खालामगासिनो दङ। बे ओनसोलावबो इयुथनि मोनसे अफिस थायोबा बे ओनसोलनि लाइमोनफोरनि थाखाय बायदि रोखोमनि सरकारनि जे हाबाफारिफोर दङ, बे हाबाफारिखौ मोजाङै मावफुंनो हागोन, जों बेखौ मिजिंथिदों। आरो दिनै बेनिखायनो बावहाय इयुथ BPFनिफ्राय 6 मावथिफ्रा दिनै बिथांमोना जगदान जादों। मैयाबो क'क्राझाराव जायफोर बिबानगिरिमोन, सेरफांगुरि इयुथ अफिसनि इनचार्ज आरो बायदिसिना बिबानाव थानाय, मैया 7 क'क्राझार सेन्ट्रेल इयुथ अफिसाव थांनानै बिथांमोना जगदान खालामदों। बे ओनसोलनि लाइमोनफ्रा दिनै नुदों जे थारैनो UPPLआ सरकार दाखांनायनि उनाव बिथांमोना फरायसाफोरखौ गुरुत्थ' होदों, लाइमोनफोरखौ गुरुत्थ' होदों, बायदिसिना सेक्टराव खामानि मावनायफोरखौ बिथांमोना नुनानै दिनै बिथांमोना UPPLनि फारसे बिथांमोना माने फैनानै खामानि मावफैनायनि मोनसे परिबेस बिथांमोना लादों। आरो बेनिखायनो जों बिथांमोनखौ दिनै जों बरायनानै जोंनि हान्जायाव जों लादों। बिसायख'थियाव बाहागो लाग्राफ्रा बयबो बुंनो नाजायो जे जों देरहागोन होननानै। जों जेनगोन होननानै बुङोब्ला सोर भटार्सफ्रा बिसिनि पार्टिनो भट होगोन? दा बेनिखायनो बिथांमोना बुंनायाबो स्वाभाबिक। नोंथांमोना नुदों जे BPF हान्जाया बिथांमोना 3 पेनेल खालामदोंमोन केन्डिडेटनि नाम। बिनिनो सासेया जायहा पेनेलाव दंमोन, बिथांमोना जाय दा आथिखालाव केन्डिडेट मोनदों, बेखौ लानानै बिथाङा बायदिसिना खौरां बिजोङाव प्रेस मिट खुंनानै गाज्रि रोखोमै बिथांमोना बेखौ माने सोंखारिदोंमोन। दिनै बेबायदि मोनसे हान्जाया बे बिसायख'थियाव बाहागो लानो ओंखारदों। दा जोङो UPPLजों लोगोसे BJP आरो AGPआ दङ। 3थि खेबनि थाखाय जिहेतु भारतनि गाहाय मन्थ्रि जानो थाखाय नरेन्द्र मदिया थांगासिनो दङ, गतिके जे माने BJP आरो NDAनि जे स्ल'गान इस बार 400 पार होननाय, दा बेवहाय जोंबो क'क्राझार लक सभा समस्तिनिफ्राय सासे बिजाथि जोङो दैथायहरनानै इस बार 400 पारआव जाहाथे जोंबो जोंनि नामखौ लिरनो हायो। 3थि खेबनि थाखाय नरेन्द्र मदिया देशनि गाहाय मन्थ्रि जानो थांगासिनो दङ। देशनि जौगाखांनायनि थाखाय खामानि मावनायाव जोंनि क'क्राझार लक सभा समस्तिनि जाय MP जागोन, बिथाङाबो बाहागो लानो मोनगोन जों मिजिंथिदों। बेनिखायनो बेफोर गासैखौबो नायनानै दिनै गुबुन हारि माहारिनि मानसिफ्रा लोब फैनानै UPPLआव जगदान जाफैदों आरो बिथांमोना UPPLनि जानानै खामानि मावगोन। एसे आगोलसो क'क्राझार डिस्ट्रिक्ट नुनिया समाजनि आफादगिरिनि दैदेननायाव 200निबो बांसिन सुबुंफ्रा दिनै क'क्राझार जोंनि UPPL पार्टिनि मावख'आव बिथांमोना फैनानै जगदान खालामफैदों। बिथांमोनाबो खौरां लादों, गुबुनाबो खौरां लादों जे UPPLआनो देरहागोन, गतिके देरहाग्रा पार्टिजों जों थानांगौ। सोरबाया जेखि बुङा मानो बेखौ रावबो माने हिसाब खालामा।